नमस्कार मैं हूं आप लोग का दोस्त संसारी लोगोफोर 2021 आ जोब्बाय 2022 मोनफैलायबाय ओरै थांगासिनो दं ओमफ्राय ओरै गोलैसिगोन नंगौना नङा सानसे गोजौआव थांगासिनो दङ थाङै थाङै जेब्ला गेजेर मोनहैगोन मानसिनि जिबना मारै गोलैफिनो नंगौना नङा दा उन्दै फंबायमोननि जिबना गोजौआव थांगासिनो दङ जोंनिया नाथाय गेजेराव मोननानै गोलैबाय अब्ला जों थैनो थांगासिनो दङ नंगौना नङा सानसे दिना थांगासिनो दङ अब्ला जोङो दिनै 2022 मोननाय लोगो लोगो जों 1 तारिखआव मा खामानि मावगोन पार्टी जुमाय सेरेब लोंनाय जानाय मोसानाय नंगौना नङा अब्ला लोगोफोर आंनि गासै YouTube फेमिलि आंखौ मोजां मोनग्रा आंखौ अनसायग्रा आंनि भिडिअ कमेन्ट हरग्रा आंनि भिडिअ लाइक हरग्रा गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि नखरनिफ्राय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फैनो गोनां 2022 आ गासै आंनि लोगो नोंथांमोननिया मोजाङै मोजां साननाय हनाय खामानिफोरा जाफुंथों होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय आरोबाव खेबसेबाव गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय जाहाथे गासै आंनि उन्दै फंबाय बिनानाव आरो आंनि लोगो नोंथांमोननि साननाय हनाय खामानिफोरा जाफुङो होननानै आङो मिजिंथिबाय अब्ला लोगोफोर 2022 नि 1 तारिखआव मा खामानि मावगोन पार्टी नङा 2022 नि 1 तारिखआव जों खामानिसो मावनांगोन सोरबा स्पर्ट्समेन जानो थांनाया स्पर्ट्समेन खेला गेलेनांगोन मानो होनब्ला 1 तारिख होननानै ओरैनो जिरायनानै थानो नाङा 1 तारिख होननानै पार्टील' जानाय लोंनाय बेखौ खालामनाङा नाथाय नोंनि खामानिखौ अब्लासो बे मा जोंनि फैनो गोनां 2022 आव माने जोंनि फार्स्ट दिनावनो जों मोजां खामानि मावदों नालाय अब्लासो जोंनि 2022 नि मा बैखिनि मासआ बैखिनि दिना जाहाथे खेला गेलेनानै मोजाङै दिन थाङो नंगौना नङा जों 2022 नि 1 खौ रेस्ट लानाङा जों 2022 नि 1 खौ खामानिसो मावनांगोन स्टुडेन्ट बा फरायनांगोन बा स्पर्ट्समेन बा खेला गेलेनांगोन बायदिसिना नाथाय जोङो मा खालामो गोदान बोसोर होननानै रंजानाय बाजानाय लोंनाय बाइक एक्सिडेन्ट जानानै थैनाय आथिं बायनाय जों बेफोरखौ बांसिन नुनो मोनो नांगौ जायोब्ला जोङो 2022 नि 2 तारिखआवसो सुट्टि लानांगौ 1 तारिखआव खामानि मावनांगौ जोंनिया बेफोरबायदिसो 1 आव जों मालाबाबो रेस्ट खालामा 1 तारिखआव जों खामानिसो मावनो होयो जोंखौ 1 तारिखआव जोङो 2022 नि थाखाय जों 1 तारिखआव खामानिसो मावनांगौ अब्लासो लाइफआ साक्सेस जागोन होननानै बुङो जोंनिया उल्था अब्ला आसा खालामो गासैबो लोगो नोंथांमोनखौ 2022 नि 1 तारिखआव मोजाङै खामानि मावगोन होननानै आरो बाव खेबसेबाव हेपि निउ इयार अब्ला लोगोफोर आङो सासे लोगोनि न'आव दङ जोंहा जेबो पार्टी गैया जास्ट जों साबा आंनि लोगो सानै बेनिफ्राय आं बेनिफ्राय बिसोरनि बिमा बिब्दिनो मा खालामखो इसे बेदर लाबोबाय ओमफ्राय बेदर आयं आगै बेदर सावनानै ओमफ्राय बिरियानि बानायबाय आङो गासैबो जमा जानो होननानै बेनिफ्राय बेजों लोगोसे गासैखौबो 2022 आ गासैनियाबो मोजां जागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो आंनाव लोंनाय जानाय बिब्दि जोंनिया गैया मानो होनोब्ला आं लोंनाय जानाय लोगोफोरजों थायो नाथाय आं बेफोरखौ इउज खालाम मानो होनोब्ला लोंबाथ' मा जायो मिथिखागौ नङा सासे खेला गेलेग्राया सासे स्पर्ट्समेना बा सासे मायबा मोनसे गथ'फोरखौ खेला फोरोंनो थांग्रा मानसियानो लोङै जायै थायोब्ला बोरै जानो नङा बेनिखायनो आं गोबां बाथ्रा साननानै मानो होनोब्ला आङो जुमाय सेरेब बेफोरखौ आं इउज खालामा खायफाया आंनि महराव आंनि सार्कोलाव नायनानै साननो हागौ आंखौ जोबोर सोबख्रुबग्रा जाख्रुबग्रा होननानै आं बेफोरबायदि नङा लोगोफोरा क्लियारलि बुंखायो आङो लोंग्रा मानसिफोरजोंबो थानानै मोजां मोनो मानो होनोब्ला लोंग्रादोबो एडजास्ट जायो आरोना नोंसोर लों आं लोङा आंनिया बिदिल' नाथाय आं बिसोरखौ लोंनाङाबो होनना बुङा मानो होनब्ला जाय लोंग्रा बिसोरबो मिथिखागौ लोंब्ला देहाया मा जायो लोंब्ला नोंनि माबायदि मा जायो मानसिया गरम रागा लोंनायनि उनाव मानसिया सेन्सास नाङो बेनिखायनो आं लोंनाय मानसिफोरखौ नुनानै आं गावनो साइड जायो आरो लोंनायनिफ्राय आं गावनो गोजानाव थायो आं बेखौनो बुंनो सानो आरो जोंनि बर' हारियाव दिनै जों जुमाय सेरेब उन्दैनिफ्रायनो लोङै गोदोनिफ्रायनो आबै आबौ जोंनि बिमा बिफाया लोङै मा हालोद जाबोदों जों बेफोरखौ जोंनि मेगनजोंनो नुनो मोनो बेनिखायनो दिनैनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौबो बुंनो सानो आरो हायोब्ला जोङो जुमाय सेरेबनिफ्राय गोजानाव थानो हानांगोन जुमाय सेरेबखौ जों गोजानाव दोननो हानांगोन मानो होनोब्ला गोबां मानसियानो साननानै नायाखै खोमा जों बर' हारिया जुमाय सेरेबजों बेसेबां मा जादों आरो दिनैनि दिनाव सब पिकनिक प्लेसआ सब बर' रायजोआव गोजा बर' हारिनि पाहार सेर बर' गामि सेर गोजा अब्ला बेफोराव बे जुमाय सेरेबा बेसेबां एफेक्ट खालामदों जुमाय सेरेब लोंनानै मा जादों बुग्लायनाय मानाय गरम सानफ्रोमबो नङा लोङै अब्ला बेफोरखौ जोंनि मानसिफोरा
सानाखै बा फकास खालामनानै नायाखै बे बुस्थुखौ जोङो मा खालामनांगोन जोंहा बेसेबां खहा जादों बेफोरखौ नायाखै जोंनिया दिनैसिमबो दुखु मोनो जों बुंनानै मा जानो नंला नङा आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय आरोबाव खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो गासै लोगो नोंथांमोना 2022 आव गावबा गावनि थांखिखौ होसोनानै मोजाङै खामानि मावगोन होननानै आसा खालामो लोगोफोर न'आवनो जोंनिया पार्टिया गोदान बोसोरनि पार्टिया गोजाम बोसोरनि नै मोनसेयाव बिरियानि सोलिगासिनो दङ नै बेयाव बिरियानि चिकेन बिरियानि सोलिगासिनो दं बेवहाय नै बेदरा बेयाव माइरंल'सो होनांसिगौ जोंना लोंनाय जानाय जेबो गैया जोंना न'आवसो ओंखाम ओंख्रि गेलेनाय जोंनिया लोगोफोर नै जोंना बिरियानि नै गाइखेर गोखै बेजों जासिगोन जों नै न'आवनो लोगोफोर जों बिरियानि जाबाय गोदान बोसोरनि गासैबो न'आवनो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर जय हिन्द